morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ। धुबुरीनि एरकाटा बाजाराव सानै आयेन बेरेखा भेन्स स्मोद मिल जब्द खालामदों। 12 जानुवारि खालि आसामनि धुबुरी एरकाटा बाजारनि खाथियाव मोननै भेन्स स्मोद मिलफोरखौ जब्द खालामनाय जादों, जाय आयेन बेरेखा अपारेशनफोरनि सायाव मोनसे मख'जाथाव सिग्रोमनाय जादोंमोन। लेङाइ हाग्रा संरैखागिरि DCF हिरुनिया पाठकनि दैदेननायाव बे अपारेशनखौ धुबुरी हाग्रा बिफाननि सिङाव मोनथाय गैयै मिलफोरनि बागै मोनसे खौरां मोन्नायनि उनाव गोख्रोङै मावफुंनाय जादोंमोन। रेन्ज अफिसार शफिकुर रहमाननि नायदिंनायाव मोनसे हानजा थावनियाव थिसननाय जादोंमोन। सिग्रोमनाय समाव रैखाथि रेन्जनि मावफारियाफोरा हानजाजों थांफादोंमोन। मेघालय सिमानि साखाथियाव थानाय आयेन बेरेखा मिलफोरखौ सिफायनाय जादोंमोन आरो गासैबो सोमोन्दो गोनां जन्थ्रारि आगजुफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन। नैथि खौराङावनो दङ। उमरांसु खैला खनिनि जाथायाव कक्राझारनि MLA आ थैनाय खनि जावग्राफोरनि नखरनो हेफाजाब होनो दाबि दैखांदों। कक्राझारनि सोनाब ट्राइबेल हारिनि MLA रबिराम नार्जारिया दिमा हासाव जिल्लानि उमरांसु खैला खनियाव थाबथानानै थानाय खनि जावग्राफोरनि गेजेराव गावनि बियाबनि सानै सुबुंनि जिउ खहा खालामनायाव दुखुनांथाव जाथायनि सायाव गोथौवै दुखु मोननाय फोरमायो। बेयो जोबोद दुखुनांथाव जाथाय। आंनि बियाबनि सानै सुबुं जाय दिमा हासावनि उमरांसुआव खामानि मावनो थांदोंमोन, जेराव आयेन बेरेखा जावखांनाया सोलिगासिनो दंमोन, आन्दायदोंमोन आरो जिउ खोमानांदोंमोन। बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो जोबोद दुखुनांथाव जाथाय, नार्जारिया बुंथिदोंमोन। बे दुखुनांथाव जाब्रबथाया बै समाव जादोंमोन जेब्ला 6 जानुवारियाव दै बाना जानाय एन्जर हल खैला खनियाव गोबां खनिगिरिफोरा हमजादोंमोन। दासिम 4 गोथै सह'खौ बोखांनो हानाय जाबाय, नाथाय 7 खनिगिरिफोरा दासिमबो गोमानानै दं। भारतारि रौनिया दै सान्थ्रि हानजा आरो NDRFनि दैदेननायाव रैखाथि हाबाफारिया सोलिगासिनो दं। खनियाव दैनि थाखोआ लासै लासै खमायलांगासिनो दं। नार्जारिया आसाम सोरखारखौ दुखुथिया नखरफोरनो राङारि हेफाजाब होनो आरो गोनांथिनि सायाव बिसोरखौ हेफाजाब होनो थाखाय सोरखारि साख्रि होनो खावलायदों। MLA आ बै नखरफोरनि थाखाय खहा सुफुंनाय आरो दिदोमथिनि गोनांथार गोनांथिनि सायाव नोजोर होदोंमोन, जायफोरा बे दुखुनांथाव जाब्रबथायाव गावसोरनि खामायग्राफोरखौ खोमाना लादोंमोन। रैखाथि हाबाफारिया दावगालांनायजों लोगोसे आरोबाव आपडेटखौ मिजिंथिनाय जादों। थामथि खौराङावनो दङ। सिखावफोरा बजालिनि न'निफ्राय लुथिना लांदों नोगोद 1.45 लाख रां आरो बाइक। बजालिनि सिलाफटानियाव मोनसे खावनाय जादोंमोन, जेराव सिखावफोरा साइकेल मेकानिक सहदर दिवाननि न'आव हाबदोंमोन। बिसोरो गंसे मटर साइकेल आरो नोगोद 1.45 लाख रां खावदोंमोन। बे जाथाया मोनायाव जादोंमोन जेब्ला न'आ लांदांमोन। सहदर दिवानआ कुमार बटार पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनदोंमोन आरो पुलिसआ खावनाय बेसादफोरखौ बोखांफिननो आरो दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदोंमोन। बे जाथाया ओनसोलाव रैखाथिनि सायाव जिंगा सिखांदों आरो थागिरिफोरा पुलिसनि सांग्रांथिखौ बांहोनो खावलायदों। आरोबाव आपडेटफोरखौ नेथ'नाय जादों। ब्रैथि खौराङावनो दङ। मानास दैमायाव सिनाय मोनै गोथै सह' बोखांदों, नायबिजिरनाया जागायबाय। बङाइगाव जिल्लानि मानकापुर ओनसोलाव थानाय मानास दैमायाव 12 जानुवारि खालि सासे सिनाय मोनै गोथै सह' मोननाय जादों। पुलिसआ सिनाय मोनै गोथै सह'खौ बोखांनो हादोंमोन आरो उननि आनजादनि थाखाय मानकापुर पुलिस थानायाव दैथायहरदों होनना खौराङाव मोननाय जादों। रिपर्टनि बादिब्ला गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि गोथै सह'आ सासे हौवानि, जायखौ 36 बोसोर बैसोनि होनना फोथायनाय जायो। गोथै सह'खौ गिबियाव जायगानि ना हमग्राफोरा नुदोंमोन, जाय बिबानगिरिफोरखौ सांग्रां खालामदोंमोन। साखिफोरा गाज्रि गेलेनायनि सन्देह खालामदों, जाय सुबुरुन होयो दि बे सुबुङा दैमायाव गारहरनायनि सिगां बुथारजादोंमोन जानांगौ। पुलिसआ मोनसे गोथौवै नायबिजिरगासिनो दं आरो नायबिजिरनाया दावगालांनायजों लोगोसे थैनायनि जाहोननि सोमोन्दै गुवारै फोरमायथिनायनि आसा दं। 5थि खौराङावनो दङ। गुवाहाटीआव दायनिगिरिखौ जिम्मानिफ्राय खारखुमानाय समाव गुलि गावदों। गुवाहाटी पुलिसआ सासे आइजोखौ बुथारनो नाजानायनि दायनिगिरि आजुल हकखौ गावदोंमोन, जेराव बिथाङा हर गेजेराव जिम्मानिफ्राय खारखुमानो नाजादोंमोन। हकआ अजद होनाय बादिब्ला पेटापारायाव शुक्रबारनि मोनाबिलियाव आइजोखौ गोबौ ब्लेडजों गाग्लोबदोंमोन। सानैखौबो फाहामथायनि थाखाय GMCHआव लांनाय जादोंमोन।
पुलिसआ बुंदोंमोन दि सानैबो गुबुनजों हाबा जानायनि उनावबो मोनसे रमान्टिक सोमोन्दोआव दंमोन। लांनाय समाव हकआ खारखोमानो नाजादोंमोन, नाथाय पुलिसआ बिथांनि आथिंआव 3 राउन्ड गुलि गावनायनि उनाव बिथांखौ होबथादोंमोन। गुबैयै धुबुरीनि हकखौबो मोनसे दाय गोनां जारिमिन दं। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।